आं बे बाथ्राखौ बुंनो सानो जोंनि गथ'फोरखौ बिमा रावनि फरायसालिफोराव बर' मिडियामनि फरायसालिफोराव फरायनो होयोब्लाबो जेब्लाबो जोङो गावनि गथ'फोरखौ गेदेर मानसि गियानि गुनि मानसि जानो हानाय नङा होननानै साननो नाङा। गथ'आ मोजां जायो बेयो जोथोन लानायनि सायाव, बेखौ फोरोंनायनि सायाव आरो जोंनि सोरगिदिंनि परिबेसनि सायाव, न'खरनि परिबेसनि सायाव। बेनिखायनो जोंनि बर' मिडियामाव फरायनाय उन्दै गथ'फोरखौ उन्दै समनिफ्रायनो फारि फारियै क्लास वाइज क्लास जोङो इंलिसफोरखौ, सानखान्थिफोरखौ आरो गुबुन गुबुन आयदाफोरखौ जोबोद मोजाङै फोरोंलांनो नाजानांगौ, जाहाथे गथ'आ गासैबो आयदानि गियानफोरखौ जोबोद मोजाङै लानो हायो। मानो होनब्ला गथ'फोरखौ जोङो फोरोंनायनि गेजेरजों गासैखौबो सोलोंहोजोबनो हागौआ। जों जा मावो, जा खालामा दिन्थियो, जा बुङो बेखौसो गथ'आ सोलोङो। बेनिखायनो गथ'खौ फोरोंनोब्ला जों जेरैबो मावनानै दिन्थिनांगोन। जों मावनानै दिन्थियोब्ला बेखौनो गथ'आ सोलोंगोन, जों जा बुङो बेखौनो गथ'आ सोलोंगोन। बेनिखायनो नोंथांमोना जेरैबो गावनि गथ'खौ बर' मिडियामनि स्कुलाव होदों होननानै जिंगासिनो नाङा। आरो जायफोरा इंलिस मिडियामाव होदों बिथांमोनाबो गावबा गावनि गथ'खौ इंलिस मिडियामाव होदों होननानै जोथोन लायालासे थानो नाङा। मिडियामजों जेबो बाथ्रा गैया, मिडियामा मोनसे रोखोमनि परिबेस, बेखौ जोङो बर' मिडियामनि स्कुलावबो जोङो सोरजिनो हायो। नाथाय बेवहाय फोरोंगिरिफोरजों लोगोसे गथ'नि बिगोमाफ्राबो एसे गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानो नाजानांगौ, आं बेखौ सानो। जुदि नोंथाङा एसेबो जोथोन लाया, गथ'खौ जास्ट फरायसालियाव दैथायहरो, अब्ला नोंथाङा मोजां फिथाइखौ मोनाबो जानो हागौ। मानो होनब्ला आथिखालाव सोरखारि फरायसालिफोराव सानै सासेल'सो फोरोंगिरि, सानै फोरोंगिरिया बोरै 20, 30, 50 फरायसाफोरखौ क्वालिटि एजुकेसनखौ होनो हानो। बेनिखायनो गार्जेनफोराबो एसे बाहागो लानांगोन, एसे नांथाबनांगोन, अब्लानो नोंथांमोनाबो गावबा गावनि गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन, आं बेखौ सानो। दा जियानो जा, आं जेसे हागौ सासे गार्जेन हिसाबै गावनि गथ'खौ मोजां खालामनो नाजादों। मोजां जायो जाया बे उननि बाथ्रा, नाथाय बिबाना जोंनाव दं गथ'खौ मोजां खालामनो नाजानायनि। आरो मोजां परिबेस होनो हायोब्ला, गथ'खौ दानिफ्रायनो मोजां जुदि गियान होनो हायोब्ला, नोंनि आंनि गासैबोनि गथ'आ जेरैबो मोजां जागोन आरो मोजां बाथ्राखौ सोलोंगोन, मोजां आखल आखुखौ सोलोंगोन। बेनिखायनो जों जेसे हागौ मोनफ्रोमबो समाव साबधान जानांगौ, एसे जोङो केयारफुल जानांगौ, जों मा बुंदों, जों मा खालामदों, मानोना बेफोरखौ नुनानैसो गथ'फोरा सोलोङो। जेब्ला लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। गोबां बिगोमाफोरखौ जों सावरायनायखौ नुनो मोनो। मा होनो, आंनि गथ'खौ आं बर' मिडियामनि फरायसालियावनो, सरकारि फरायसालियावनो होदों, दा गथ'आ नांगौ बायदि दावगायाखै, बेफोरबायदि बाथ्राखौ जों रायलायनाय नुनो मोनदों। रावबो गथ'आ बिमानि उदैनिफ्राय सोलोंखानानै फैया, सोलोंनो हायो। बे बुहुमाव जोनोम जानायनि उनाव जा परिबेस मोनो, बै परिबेसजों खाब जानो नाजानायनि गेजेरजोंसो बायदि बायदि मा बुङो, मोन्दांथिफोरनि गेजेरजोंसो सोलोंनो हायो। बेनिखायनो जों जेरैबो बेफोर बाथ्राफोरखौ एसे बिजिरना नायनानै गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइफोरखौ फारियै गोरलैनिफ्राय फारियै गोब्राब जा मा बुङो सिरिस, बेनि गेजेरजों गथ'फोरखौ फोरोंलांनो नाजानांगौ। जियानो लोगोफोर, आं सासे बिगोमा लोगोसे नन्दितानि फरायसालिनि फोरोंगिरि हिसाबै आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। गोबां बाथ्रा बुंनो थाबावो, नाथाय बुंब्लाबो बाथ्राया जेब्लाबो जोबा। उननि समाव बायदि बायदि भिडिअफोरनि गेजेरजों आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंलांनो नाजागोन। नाथाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनाया जोंनि गेजेराव जेरैबो खम, लोगोसे खोनासंनो लुबैनायाबो जेरैबो खम। नाथाय बेफोरखौ जोङो जेरैबो खोनासंनो लुबैनांगोन। मानो होनब्ला जोंनि जिउआलाय मा थास'लायनि जिउ बादि दानो दं दानो गैया। नाथाय जों थैना थांनायनि उनावबो जाहाथे जोंनि गथ'आ बे समाजाव सोद्रोम गुनि गियानि मानसि महरै थांना थानो हायो, बेनि थाखाय सोलोंथाइ नांगोन, गियानि गुनि जानांगोन। बेनिखायनो जों जेरैबो बे बाथ्राखौ लानानै गावबा गावनि गथ'फोरखौ जेरैबो सांग्रां गोसोजों, गोख्रों गोसोजों जोङो मोजां खालामनो नाजानांगोन। बेयो साफ्रोमबो बिमा बिफानि बिबान जानांगौ। आरो बे बिबानखौ जुदि लानानै खामानि मावनो नाजायो, जेरैबाबो नोंथांनि गथ'आ जेरैबो गोख्रों, सोलो गोनां, गुनि गियानि जानो हागोन। बिदिब्ला लोगो नोंथांमोन, बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबनो सानबाय। आरो मोनसे खावलायनाय, जिहेतु जोङो गोबां बेस्थ'नि गेजेरजोंबो बेफोरबायदि भिडिअखौ जोङो बानायनो नाजाबोदों, जाहाथे न'आव थानानैनो आङो आंनि गोसोनि बाथ्राफोरखौ इउटिउब बा फेसबुकनि गेजेरजों फोरमायनो हायो। आरो सासेब्लाबो खुदियाखौ आं मोजां खालामनो हायो। मानो होनब्ला गाव मोजां जाब्लाल' जाया,
समाजानो मोजां जानो थाखाय बयबो मोजां जानांगोन आरो आं गावनि गथ'खौ मोजां खालामनो नाजाब्लानो जाया समाजनि परिबेखा मोजां जानांगोन मानो होनब्ला आं गथ'खौ खाथियाव हमथाना लाखिबाय थानो हाया बियो गाव हारसिं थांनांगोन गाव हारसिं सोलोंनांगोन अब्ला परिबेसाव जा नुयो सोरगिदिं जा नुयो बेखौथ' गथ'आ सोलोंगोन आं बेखौनो हास्थायो जाहाथे बयबो बिगोमाफोरा बिमा बिफाफोरा गावनि गथ'फोरखौ मोजां साननाय लानानै मोजां खालामनो नाजायो आरो जेरैबो गाज्रि थासारिनिफ्राय गथ'फोरखौ गोजानाव लाखिनो नाजायो आं बेखौ खावलायबाय जियानो जा लोगोफोर गोदानै फैदोंब्ला जोंनि न'खराव जुदि गोदानै हाबजेनफैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि फेसबुकफोर बाहायो फेसबुकाव थांनानैबो जोंनि गोबां भिडिअफोर दङ बेखौ नायनो हागोन आरो इउटुब चेनेलनि मुं आरो लोगोसे फेसबुक पेजनि मुं रोखोमसेयानो नन्दिता के परिबारानो बिदिब्ला नोंथांमोननि मोजांखौ हास्थायनानै नोंथांमोननि न'खरनि साफ्रोमबो गथ'फोरनि मोजांखौ हास्थायनानै आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आसा खालामो नोंथांमोना आंनि बे सना फिसा सानै आंनि बिसि आरो आंनि न'खरनि जानानै बोर हरगोन इसोरनियाव आर'ज गाबगोन जाहाथे आं आंनि बिसि फिसाफोरखौ बिमा बिफाखौ जाहाथे मोजाङै लाखिनो हायो बिदिब्ला एसेयावनो फोजोबबाय नायबाय थादों नन्दिता के परिबार बाय बाय आंनि बिनानावनि थाखाय गोजोन्थों